हेलौ एवरीवन रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायनानै लानाय जालायबाय जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन तो नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ तो बिदिब्ला जागायलांदिनि जों आगे पिछे सावरायबाय थाखानाय नङा होनबा तो जों दिनैहाय सावरायगोन पीएम किसाननि 23 नम्बर इनस्टलमेन्टनि सायावहाय तो बिनि सिगां आङो नोंथांमोननो एसे आंनि फिसा मोनसे नार्सारिखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांनो लादों आवगोलावबो आङो एसे दिन्थिदोंमोन तो दा माबायदि जानानै दङ एसे नोंथांमोननो दिन्थिलांदिनि आरोना तो बिदिब्ला नायलांबाय थादो आंजों लोगोसे नैबे जाबाय नै कक'आ चकलेट होननानै जोङो मिथिनो मोनो आवगोलाव आङो दिन्थिदोंमोन तो बिनिफ्रायनो लांगासिनो मानसिफोरा तो बारा बुरजा गैला नै बिथिं एसे दङ आरोना नै बिदि दङ आरो बिथिंजाय एसे दङ नैबे साम खान्थाल होनना बुङो बेखौ साम खान्थाल नैबे बेयो मोजां मेडिसिन दे एसे साहा लोंनोबो मोजां भेनिलाया गैला जोब्बाय नै फिसा फिसाल'सै तो बेनो आरो नैबे कक'आया तो खाथि खालानि बेखौहाय सोरनोबाफोर नांगौब्ला खम प्राइसआवनो लानो हागोन आरोना तो एकदम खमावनो लानो हागोन खम दामावनो हरगोन आरो तो रायजोफोर नोंथांमोननो आं एसे दिन्थिबाय आरो नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखाबाय तो आङो दा एसे आलादा आबादाव हाबफैलायबाय नैबे जाहैबाय जोंहा भेनिला तो बे भेनिलाखौबो एसे नोंथांमोननो दिन्थिनानै लाखानोसै तो फिथाइया दाखालिबो आङो दिन्थिखानायमोन दिनै फिन खेबसे दिन्थिबावदिनि आरोना नायदोनि तो बेबायदि फिथाइया बरिया जाखाबाय नै फिथाइ जाजोब्बाय बेफोरो आरो बिथिंजाय आं एसे दिन्थिनि नै बिबार मोनसे फैबावदोंसैलै दिनै नै बिबारा दा बेखौहाय पलिनेसन खालामनांगोन नङाबा फिथाइ जाया पलिनेसन खालामाबा बेबायदि बेखौहाय नैबे सिङाव मोनसे सालाय थायो माने तो बे सालायखौहाय खेबथाबनानै होनांगौ माने सायावहाय नङाबा बियो जाया आरोना बेबायदि माने फिथाइ जानाय नङा नैबेथ' जा गोलाव खालि फिथाइया बा दा बिदिब्ला गोलाव खालामला आबादा बेनोसै आरो आङो एसे नोंथांमोननो कक'आखौबो दिन्थिखाबाय तो नांगौब्ला खाथि खालानि सोरबाफोर गोसोब्ला कन्टेक्ट खालामनानै लानो हायो तो खम प्राइसआवनो मोनगोन आरोना तो गायनानै दोननो हायो जोङो उनावहाय थायोब्ला ना तो बेनिफ्रायबो जोङो एफा एनै बेनिफिट खालामनो हायो आरो तो बिदिब्ला जोङो मेन आपडेट्सआव थांदिनि जोंहा मेन आपडेट्सआ बेनो 23 नम्बर इनस्टलमेन्ट तो पीएम किसाननि रांखौहाय जोङो बयबो नेनानै दङ आरो निश्चय जोङो मोननो थांगासिनो दङ जों बारा दिन आरो नेनो नांलिया जोंहा आवगोलनि किस्तिनिफ्राय नायहरोब्ला जोंहा दा नै हाबनायनि समा सफैबाय तो बेबायदिनो राङा एकाउन्टआव क्रेडिट जानो थांगासिनो दङ जोङो बयबो एक्टिभ लाखिदो एकाउन्टखौहाय आरो बेबायदिनो इकेवाइसिफोर मारियाखैबा मारिनानै लाखादो तो जोङो निउसफोर ओंखारबोबाय थानाय नुनो मोनगासिनो दं आरो आगे पिछे एकाउन्टआ जुदि सालु दंखायोबा टेनसन गैयाना तो फैसाया क्रेडिट जानो थांगासिनो दं जों नेनानै थानि तो एबारावहाय 3000सो मोनो ना 2000 मोनो तो जोंनो बेखौहाय समा खिन्थागोन आरोना तो रायजोफोर आं एसे भिडिअ क्लिप्स होनानै होलांनि गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन तो गोजोन्थों बाय দেশৰ কোটি কোটি কৃষকৰ বাবে ডাঙৰ খবৰ তথা ভাল খবৰ প্ৰতিগৰাকী পিএম কিষাণৰ হিতাধিকাৰীৰ বাবে ডাঙৰ খবৰ জুন মাহতে সোমাব পাৰে পিএম কিষাণ নিধিৰ 23 নং কিস্তিৰ ধন এক্টিভ কৰি ৰাখক আপোনাৰ বেংক একাউণ্ট কিয়নো যিকোনো মুহূৰ্তত যেহেতু ধন লাভ কৰিব পাৰে জুন মাহতে ধন লাভ কৰিব পাৰে আৰু আপডেট কৰক কেৱাইচি আপুনি যদি এই পৰ্যন্ত কেৱাইচি আপডেট কৰা নাই তেন্তে শীঘ্ৰে কেৱাইচি আপডেট